जोबोद गोजोननाय मोनदों। जों नुदों आवगायनि समफोराव जेनिख्रुइ खाम्फायासो सिगांमोन, ओमफ्राय बिनि उनावसो सेंसन। दानिया नुदों जोङो मोनसे सोलायनायखौ जे अन्थाइ खाम्फायासो बेखेवग्रोनाय, बिनि सेंसन जाग्रोनानैसो बिनि उनाव अन्थाइ खाम्फा बेखेवनाय। दा बेवहाय जों एसे पार्थक्यखौ नुदों। गोबां बेबायदिनो माखासे गोदोसोनानैबो थाबोबाय जेखौ इन'ग्रेसन खालामनाय। दानिया जोंना नैबे टटेलि बियो सेंसन जाग्रोखानानैसो फैनानैसो बे खालामनाय। दा बेवहाय खुनु सन्देह गैया। दिनै बे जावलायबारि टु आथियाबारि बा दत्तपुरनिफ्राय मोनसे लामा बियो बिराद गोदोसोनायमोन। दिनै बेखौ प्रधान मन्त्रि पकि पथ आसनिजों दिनै बानायनाय जाबाय। बेखौ मोननानै जों समस्तिबासि हिसाबै आं गोजोननाय मोनदों आरो रायजो राजाफ्राबो दिनै गोजोननाय मोनदों। आरो बेबायदिनो जोंनि बे ओनसोलाव आरो गोबां बेबायदिनो लामा दालांनि जोंनाव आसनि दंबायो, बेफोरखौ जोङो मावलांबाय थागोन आरो बेखौहाय रायजो राजाफ्रा दिनै नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेफोरबायदिया जालांबाय थागोन। मानोना दाबो जों बुंनो हायो जे 2 बोसोरल'सो खामानिनि खेथ्रआव आवगायजेननो हादों। थ' बेयावनो गोबां रोखोमनि लामा दालां बान्दोखौहाय आखायाव लानायखौ जोङो दिनैहाय रायजोफोरनि गेजेराव फिथा हानायनि गेजेरजों जों प्रकास खालामनो हादों। फिउचाराव माबायदि जाहैगोन बेबायदि जुदि खामानिया मावबाय थायोबा? बेबायदि जुदि बोसोराव 4 मोनबा बा 10था बेबायदि खामानि जाबाय थायोबाथ' हयथ' मथे नेक्स्ट फिउचाराव बेबायदि लामा गिदिर थाहैनाय नङा, अनलि रिपेयारिं थाहैगोन। बेखौहाय जोङो नुदों आरो बेयो मोजां इनिसियेटिभ, जेरै चिफ मिनिस्टार जोंनि मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सारनि नेतृत्व, जेरै प्रधान मन्त्रि पकि पथ आसनि लानानै आरो गुडविल आसनि लानानै बेबायदि लामाखौ फोजोबस्रांनायनि आरो बे जोंनि जेनोखि आसाम बेखौहाय मोनसे जौगानाय देशजों बेबायदि लांफानो गोसो आरो बे खामानिखौ जोङो नुनो मोनदों। आरो बे जौगालु मुगायाव जों दा जोंनि बे ओनसोलावबो जोङो जौगानायखौ नुनो मोनदों।